एक देश एक भोट नि बागै कराकसालो पार्लियामेन्ट बिल पेश खालायजाखा आ बिल cherwinaikol ni बागै खाथरजाखा कमिटि आ कमिटि वो गदालजाक जत दागि फंनि मुं साखलाय रिजाखा आ JPC नि बागै लोकसभा नि 21 जनाते राज्यसभा नि 10 जना दागि फंनि मुं नाहरजाखा आ कमिटि नो फाइ टंनाय अधिवेशन नि पाइथाकनि हाति वर्ष नि पहिला नि सालो रिपोर्ट जमा रनानि नांनाय आ JPC नि बागै 10 जना राज्यसभा नि दागि फंनि मुं दागतिखेनो साखलाय जागनाय भोट रमानि उलो एक देश एक भोट नि बागै बिल साखलाय जागनाय कराकसालो लॉ मिनिस्टर अर्जुन मेघवाल लोकसभा वो एक देश एक भोट बिल पेश खालायखा केबेंनाय बदल नि नायकल नायरक आ बिल नतwi खरांति साका तेखाक्सा फाइसिंगो के बिल पेश खालायमानि जरावो लोकसभा वो 20 जना दागि फांनो नोटिस रेखा बीजेपी हाउस ऑफ हाईवे मानजाना नि बागै साखलायखा ब्यूरो रिपोर्ट कक खरां।